हेलो हेलो आर्मी नंबर 76 मैं अभी फिलहाल चाइना बॉर्डर में है Wah, Thonis kayak susma kan le mate juta be orang lagi dang, ha? Oba, ha? Orang kan? Thonis ka? Apa? Oh, subunga bertang lagi dang. Koleta perania, subunga. Tolong kepada jenga dini family mana kasih गथ'फ्रा जोंना आब'मोनाबो माने जेराव थांनाय जाया नालाय ओमफ्राय दिनै माने एसे बेरायनो होननानै थांनो नागिरदों आरो जोङो जमानो बिब' बिबोनां गासिबो जमानो गारि रिजार्भ लाबाय अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय खान'खा मा सान्दुं गोसानि बेरायहैनो खान'खा थनिसकायाबो अबाव थांगोन अबाव हा लोंजोबबाय जाबाय थ' जाव न' दा प्लास्टिक लाखानांगौ मोनसोरो प्लास्टिक गोबाग्राया थांनोसै जि गरम वाव यो वाव गरमथार वाव मोजां मोनदों दुनिसका गारि गाखोनानै एसि होनोबा बेखौ बन्द' खालामजोब एसि होनोबा Lore apa nih? Lore boleh, kita boleh isi di mana lagi? Kaman gaya man spandul bol guza. Wah, Doniska. Doniska, naik, yo. Yo, anlai. Udah. Jibika monaबो थाङोनो बेखायनो जिबिका मोनखौबो लांफैदों जोङो. नै जिबिया. दाबो जाया? गरम दिनै बोथोरा नै सान्दुं थिं दुंनाय दहायनो ओंखारनानै थानायानो एफा लेट ओइ नै बिदि थांनांगौनो प्लास्टिक खानानै लाखानांगौ नोंसोर खुगायाव गोबाग्राया जिबिका गाखोला थाथ'दो नोंहा माइ गायनो थालांदो ओइ जिबिका लांफालालै माइ गायनो थालांथोंसै बेहा जिबिका Sira Zuli मोनबाय जों दा बेनिफ्राय दा थांनोसै जों Kanoka the village resort लामायानो जाथ्रा नै बिराद फैसा लायो बेखौनो खमसे खम बानायनानै होबानो जायो नै Kanoka मोनफैबाय जों दा बिराद गाज्रि नैबे ससे मथा-मथि 400 मिटारसो आरोना नै दंफां मानि दङ Kanoka बिराद मानसि फैयो बेयावनो दुगैनो दिनै बिराद फैदों नांलै जों दा फाइनाली Kanoka the village resort मोनफैबाय गारिखौ दोनबाय जोङो पार्किंआव बेनिफ्राय दुगैहैनोसै बिराद गारि मोनफैनानै दं नै गोजान-गोजाननिफ्राय फैसिगारोना बेहाय बेरायनो फैयो मानसिफ्रा नै ओरैबो गारिया बर्टिक जानानै दङ दा फैबावगोन आरो दुगैनो लुगैनाया हाथारला दा ड्रेस सोलायखानो होनलायथारदों ओइ धनिसकायाबो फैदों Kanokaयाव ना बा मालायसो मोजांथार बाटारफ्लाइबो दं माथो नै खर'आव ने थ' दुगैनोसै जों हाबफानोसै जों दा र' टिकेट लायनो थांनि गेट काउन्टाराव थाबाय होदो धनिसकाखौबो जोंनि लबार बागानाबो जागोन माथो बिदि बानायबा इदा ओइ नै साइकेलबो दङ साइकेल अबाव गाखै थां मोजां
सुबुं गोलैगोन दै मोजां जा नै इथिंबो दं नै दे Tuniska Ui Papa Iya beya Alasफोरा नै ओमफ्राय जोंहा मोनफैजोबबाय दायो जानोल' रेडि जानांसिगौ थिखोना इखौ Tuniskaखौ थिखोना थिखोनाङा होनदों इखौ गोलैगोन बाखा आयु गोलैगोन बियो हनै हाबाब सेन्देलखौलाय मानो खुबो मोनसे सुदो सुबुं लासै लासै खालामलाय ओइ थाया आङो ससमायानो गलांसैसो मानसियानो थेफाफा नालाय Ini kaci-kaci sana. Ini kaci-kaci sana anak. Honai, honai. Nolai ini siapa ini? Ini kaci-kaci sana. Honai, isra. Bilogo सानजों नै दासो गाख्रि माबादों बिस्रा गेलेनो मोनदों सुदो थांसै ना माइजों सुदो जाबाय थ' थांबाय मालाय सुदों जों दा माने टिकेट दानथ'वाखै आरोना ओमफ्राय सिंथिं हाबलांगासिनो दङ आङो मेनेजारखौ फन खालामखादोंमोन नालाय एसे इउटुबारफोरनि थाखाय एसे माबा दं आरोना बिनि थाखायनो नै बिथिं सिंथिंसो मोजां डेक'रेसन खालामनाय दङ बिथिं फैनानै नैबेहाय माने टिकेट लानांगोन आरो टिकेट दानगासिनो नै बिथिं माखासे मानसिफ्रा बिराद मानसि जायो बायद' नमस्कार Kanoka the village resort गोदाव मोदोमथारदों नामा जानायफोरा सीसी केमेरा दंखाजोबो नै इफोराव गासिबो हाग्रा फोसाबथ'वाखै लावफिनबाय थायोना हाग्राया फोसाबबाबो बिथिं थांनांगौ ओरै सिंथिं जिप लाइन दं जिप लाइन दिरुंजों थांनो हायो आखाइ सुग्रासो बे फै लेथ्रासो ओइलाय बैनिफ्राय थांनो हायो बै नै गाखोनांगोनलै दा नै बिलाय दा गाखोगोन दायो गरमसो फैद' मेंबाय नामा जि गरम गथ'फोरनि गेलेग्रा बिराद दं नै बेलासियावसो मोजांलै गिलिरथार गाखै थां गोलैगोन दै गाखोद' गाखोदो फैद' फै साहा लोंसै फै बा आइसक्रिम मोनजाबाय माथो बिसोरो ने अ टेबोल नाय याते आलु फ्राय नै आलु फ्राय नै धनिसखाना आइसक्रिम फैबावबाय दे जाद' ए गराया बिथिंसो दंना थ' हा थ' गरमसोलै बेजों
ओरै फै डेन्जार गरमखा बहा गरमखौ मा बुंनो 42 डिग्रिसो दंखायदां दायो नाय सुवा नाय साले गम्पाव 42 मान हबो 42 मान हबो सिख्लाफ्रा गाखोना फैबाय गराय ओइ थांना जोगोन बोरैबा ओरैनो गाखोनो हाना नोंसिनो टिकेट देखायाबा ইয়াত কি আৰু টিকেট লাগে টিকেট দিব লাগে আপোনাক 50 रुपए टिकेट 50 रुपीस बा पैसा लाबोखादों नोंसोरो हा दुगैनो हाया उइलाय दुगैनो होनबाय थानाया दैया ओइ नै दुगैनाया दैया खाथियावनोखा गराय गाखोनो नागिरदों दायो गराय नै सुबुङा गाखोनो नागिरदों गराय सुबुं बाद दे आराम करा मा बा सुबुङा हालको बहा बहे तुम्ही धुण्यात बोलतो गरायाव गाखोमारबायथ' गोरावथानांगौनो मिथिबाय पापा सादे दे पापा सादे भिडियो यार को लाइक आराम करा बा सुबुङा बा ओइ फैना खिबुथिं जोर जागोनबो नै सुबुङा जिरायबाय थानांगौनो आरामनो मोजां हमथा गोरा हमथा बाय बाय दे मोबाइलটো खिজাও তুমি চাবা না একদম ভাল লাগিব বাহ সুবুং मोजां ना मोजां सुबुं गाखोनो बाह गोदोनाया एक राउंड 50 टका बाप रे बहुत कामाबो देखुन दिनते 5-10 हाजार मान कामाबो ना 4000 5000 2000 2500 মান কামাও ময়ো কিনিব লাগিব বাইকটো বেছি বিলাই তেল সেল ভৰাব নালাগে মই এটা পৰি গৈছে কিমান টকা জানা হা 21 টকা 2100 21 টকা এটা ঘোৰা বেছি 21 টকা ঘোৰা হা বেছিছে না কিনিছে তুমি মেডিকেল আছে মেডিকেল তুমি মেডিকেল অফার দিছো এই নিটো লগৰি আও এটো কিমান দে কিনিছে আপুনি এটো মই কিনিলো 18500 টকা আচ্ছা এতিয়া বেচিলে কিমান পাব এটো এটো মই বেছি 25 টকা পাম 25 লাখ 25 পাই যাম 25000 কি পাব জ্ঞানে কৰা লোৱা ৰাতিপুৱা আমি নিজতে পুৰা ঘুৰিছো কিনিব লাগিব এটা wah jibiकायाबो गाखोखांबाय माबायाबो सुप्रियाबो दे फटक लानोबा फट गाखोदो मोजां हमथा गोरा हमथा जियाव गोरा हमथा जिबिकायाबो गाखोबाय नै गराय ओइ जामाबो याव सिद्दा नायनानैबा ओइ मानसिनाव नांगोन बोरला गावनो नागिरदों सुबुङा नै दे गावलाय र' मानसिनाव नांगोन खनसेल' गिदिंनाय नै एक पाक गरानिफ्राय 50 टका बा बहुत खामाबो মই কিনিব লাগিব গৰা তেল সেল ভৰাব নালাগে খালি গাছ খুৱাই থাকিলে হৈ গ'ল না পুৰা ঘাম পানী ওলাই গৈছে খুৰাৰ এয়া মাইনা উঠাই আছে এতিয়া এয়া কি নাম মাইনা এলিন আৰামত বহি থকা মজাতে কৈ থাকিব হয় নাই আৰামত বহি থকা नै गाखोनो नागिरदों निस्कायाबो गरायाव गाखोनो नागिरबाय তুমি এটা ছোৱালী দি দিয়া আপুনি ধুনীয়াকৈ এটা বহি ফটো এটা লৈ লওক হা
नै हमथानांगौ नै इदि बै गेजेराव फासिना थानांगौ आरो ना ओरैबो था ओरै फैया बहुत गरम जिप लाइनाव गाखोनो नागिरदों जोंहा सुबुंमोनाबो धनिसिखामोना अके टके लाबाय आं अके टके साख्रि मोनबायना आङो डिफेन्सआव हेलो हेलो आर्मी नंबर 76 मैं अभी फिलहाल चाइना बॉर्डर में है जितना सके उतना वो गाड़ी भिजवा दीजिए ठीक है हाँ बियो फोनसो फोन ধর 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 মিথুন ধর ধর স্পাইডারম্যান লাগি যায় দেখুন মাথাত স্পাইডারম্যান নিচিনা দেখা পাইছে তো পার্টনারক না